निउस पर्टेलखौ धन्यबाद होनाय जायो खारन बिथांमोनहा बे न'खराव सरला गयारी होननाय सासे गिदिर एथलेटिकमोन नो डाउट बे अल इन्डियायाव मेडेल मोनाखै खिन्थु आसामाव बहुद मेडेल मोनदों बे जाहार फले बे अल इन्डिया कम्पिटिसनाव थांनो हादों अल इन्डियायाव मोनाखैबाबो बे बेवहाय पार्टिसिपेट खालामनो हादों आरो बेनि थ्रुयै क'क्राझार बेनि लोगो जेनेबा रहिला सरला दिपाली आरो कानन इस्लारि बे साब्रै हिनजावफ्रा क'क्राझार हिनजावफोरनि बिथोराव माबा आग बारिनायाव हिनजावफ्रा आग बारिनायाव बिसोर बिराद मदद होदों बेनि आगोलाव हिनजावफ्रा लाजिनानै ओंखारामोन खिन्थु बिसोर बे साब्रै एथलेटिक प्लेयारफ्रा ओंखारनानै क'क्राझाराव ओरैबायदि प्लेयारफोर दिहुननो हादों हिनजावफोरखौ दा बिसोरनि अबदाना बेनो बिराद गिदिर आरो ओमफ्राय बे रहिला गयारिया माब्ला रहिला नार्जारि बै माबा सरलाया सरला गयारि 17 एप्रिलाव बे माबानिफ्राय रुंसारि जालांदों बे MRM हस्पिटालनिफ्राय ओरैनो श्राद्धखौ मैया दसा गारदों जों ओमफ्राय मैया दसा गारनायनि उनाव दिनै श्राद्ध गाबोन श्राद्ध खालायगोन आरो बिथाङा मा जाहोननि थाखाय थैनाय जाखो बिथाङा एसे बोरैबा देहाया मा जाबोखो जिखुनु न'आवबो बिराद ट्रिटमेन्ट खालायदों बेनि थाखाय ओजों एक्सेल केयार ओमफ्राय बे MRM बे मोननैयाव बिराद माबा खालायदों आरो न'नि मानसिफ्रा बिराद जत्न लानानै ट्रिटमेन्ट होदोंमोन खिन्थु भाग्यआ बेनाव जाखाङाखिसै आरो थारमाने लास्टआव बे बिसिनायाव गोलैनानै गोमोरलांनाय जाबाय बेसे बैसो जागोन बेनि बैसोआ 66 थारमाने रिटायारथ' जाबायमोन साख्रिनिफ्राय बे LPनि मिस्ट्रेसमोन बे बेथ' बिथांनि सारादुखौ गाबोन खुंफुंनाय जागोन ओनसोलनि बा एरियानि रायजो राजा एबा सुबुंफोरखौ दा जों बेनि श्राद्धखौ जाहोनो थाखाय गामियाव बिथां सरलानि माबा मिस्टार उदय चन्द्र मसाहारिया गामिनि मानसिफोरखौ लेंदों इनभाइटेसन कार्डबो होदों एसे गिदिरैनो जागोन श्राद्धआ गतिके बेवहाय खुनु माबा जानाय नङा आरो खम जानाय नङा श्राद्धनि माबाया जेरेखम बर'आव रिति निति दं बे रिति नितिखौ फालिनानैनो श्राद्धआ खुंनाय जागोन बाहागो लानो थाखाय मा खावलायहरगोन बेखौ बाहागो लानो थाखाय गामिनि मानसिफ्रा हयथ' फैलायलायखायोबो जोंनि बर' समाजाव बिदि श्राद्ध बियायाव फैलायलायनाय बाहागो लाफैयो जाहाथे बे माबाखौ श्राद्धखौ मानसिफोरनि बे लकेल मानसिफोरनि फैनानै बा आलासिफोर फैनानै जाहाथे माबा खालायलाङो आरो बेनो